खुलुमबाय। आंनि मुङा मिस अनजुलि बसुमतारी। जिल्ला क'क्राझार बिसमुरि आनसलिकनि सिङाव थानाय आलायखुंग्रि बाथौ बियाबनि सिङाव थानाय 9 नं माइनावफोरनिफ्राय आंबो लाइमोन आफादनि बानजायनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थान्दै फरायनायाव बाहागो लानो सानदों। आंनि फरायनो लानाय आयदाया बाथौ फैलाव बेलालातानि सोरजिसुमा गुमुरा जोबोद आबुर गोनां, जोबोद सोमोनांथाव। मोनफ्रोमबो जिब जिबि बिफां लाइफां सोरजिनायनि गुदिखौ संदाननानै नायोब्ला नुनो मोनो बेवहाय मोनसेबो नागारजायै मोनबा बेसादनि थुबुर दङ। बे गाहेला जिरादानो जादों हा, दै, बार, सान, अख्रां। जोंनि बयनिबो देहायाव हानिफ्राय सोमजिनाय आदारनिफ्राय महर सोलायनाय सोदांनाय महर, मोगथां मेगनजों नुजाथिनाय गासैबो महरा बेनि सायावनो सोनारो। बेबायदिनो जोंनि देहायाव थानाय थै, खान्थै, दै बायदि बायदि लाव लाव बेसादफोरा दैनि महर। बे जिरादानो देहा मोदोमखौ गोरा गुरै दाफुंनायाव हेफाजाब होयो। मोगथां मुसुखानि गोथां देहायाव मेगनजों नुनो मोनै मोनसे रेजें बेसादा जोंनि खुगा आरो गन्थंजों हाबलाय ओंखारलाय खालामबाय थायो। बेनि मुङानो जादों हां। बे हांआ बारनिनो असे महर। हा, दैजों दाजानाय हां एबा हाबलाय ओंखारलाय जानाय देहायाव गुदुं बिदुङा जोबोर रोजोब जाना थाबावो। देहायाव नांगौबायदि दुङा सुवा थाबाय थाग्रा बे बिदुङा साननिनो असे महर। बे बिदुङा नांगौनि एसे बारा जायोब्ला रावनिबो देहाया थांना थाया, थैयो। इसोरनि सोरजिखौ बेनो हमथायो। बेबायदिनो जोंनि देहानि बयनिबो थाथाय महरा अख्रांनि रोजोब महर। बयबो देहानि महरखौ लासै लासै फुदैलांबाय थायोब्ला बे जोबथारनायाव बिन्दो महराव थाहैगोन। बबेखानि गोथौयै नायोब्ला जोंनि बयनिबो उजिनायनि गुदि बे थरथिं बिन्दोनि सायावनो सोनारो। बे बिन्दो महरखौ फुवारलांबाय थायोब्ला बेनि अख्रांमा महराव जाहैयो। बे गासै बिथिंखौ गोथौयै बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनो गमामायै हा, दै, बार, सान, अख्रांनि बबेबा मोनसेखौ नागारनानै जेबोआनो सोरजि जानो हाया। बेनिखायनो सुबुंनि गाहेला सोरजिनि गुमुर संदानगिरि आफा बाथौ बोराइ सिबोराइ बे मोनबा बेसादनि गुमुरा जोबोद गोथौ होननानै बुंलांदों। बे गोथौ गुमुरखौ बेनिखायनो बा गोथौ बाथौ बुंनाय जायो। नखरनि साहा सानजा खनायाव आरो रायजोनि थानसालियाव सिबिनो खुलुमनो थाखाय थसे औवाजों 18 जरा खुन्थिया, गंबा खामि आरो गंथाम सेरेनजों हेबनाय महरखौनो बाथौ बुंनाय जायो। बे खामानिखौ जों बयबो बाथौ दुमनाय होनना बुङो। मानोना बाथौ दुमनायखौ सोरजिनि गासै गोथौ गुमुर बिजिरजोबनो हानाय बायदियै थाथौ महरै हेबनाय जायो। सिजौ गायनानै बाथौ दुमनाय जायगाखौ बेबायदिनो बाथौ